खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ गासैनिसिम जासिबाय मागो बोथोरनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय बे समाव सिमेन्ट बिएफ बाथौ दुलाराय बाथौ गौथुमनि जिहेतु बानजायनायाव मागो फोरबोनि बेलागुर सावनाय हाबाफारि बिथांमोनाबो बे समाव लानो नागिरदों बिनि सिगां बिथांमोना बे बेलागुर सावनायनि सिगां माखासे नेम बायदि बिथांमोना बेखेवग्रोनो नागिरदों फिथा हास'नो नागिरदों बिथांमोना बे समाव फिथाखौ हास'नो नाजादों बे समाव दौरि बिथांमोना फिथा हानाय बे फिथा हानायखौ बिनि सायाव फिथाखौ हाग्रोनो सानदों आरो हाग्रोनो नागिरदों थारैनो बे समाव बिथांमोननि फंनैसो जों बाथ्रा मिथिग्रोनो नाजानोसै सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोंनि बे मागो दमासि बेलागुरखौ जोंनि गोथारि मानगोनां मलाराम दैमारिखौ जोङो पिटाखौ हास'नानै सावजेननो थाखाय बियाबनि जाना बिथांखौ बिथोन होनाय जाबाय जों गोजोन बोथोराव अरायबो उदां बोथोर बे समाव बिथांमोना दिनै जोबथा पुस दाननि बिदाय होनानै मागोखौ बरायनो थाखाय बे समाव बिथांमोना हाबाफारिखौ जागायलांनो नागिरदों बायदि मैया दिनैसिम फाव महरखौ सावगारना गारनाय जानोसै दहाय आफा इसोर बोराय जय बेलागुर सावनायनि जय बेलागुर सावनायनि बेलागुर सावनायनि जय दमासि बोथोरनि जय दमासि बोथोरनि जय दमासि बोथोरनि जय दहाय आफा बोराय बाथौ बे समाव बेलागुर सावनायखौ जागायबाय बे समाव बेलागुरखौ दौरि बिथाङा जागायग्रोनो नागिरदों जोबोद समायना मोनसे थासारिजों गोरोबफानाय बे समाव बिथांमोना बेलागुरखौ सावबाय जोङो बे मोनथाम बेलागुर सावनाय केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय बेयाव बाथौ धोरोम सिबियारि दौरि बिथांमोना बे समाव बे बेसेबांबा फुं गुसु समाव दुगैयै लोबै बे बेलागुरखौ सावबाय बेलागुरखौ बे समाव सावनाय जाबाय थारैनो जोबोद मोनसे समायना जादों थासारिया बे सिमेन्ट बिएफ दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेननायाव बे दिनैनि बेलागुर सावनाय हाबाफारि बियो जोबोद मोजां जानानै थांबाय थारैनो जों बे समाव नुदों दान्दिसे सम बिथांमोना बे बेलागुरखौ सावैनि सिगां बिथांमोना फिथा हास'नाय हाबाफारिबो लादोंमोन आरो माखासे इसोरनि मुङाव माखासे रायसननाय हाबाफारि बेबायदिबो लादोंमोन थारैनो बे समायना बाथौ थानसालिनि गेलेग्रा फोथार बे गुवार फोथाराव बिथांमोना मोनथाम बेलागुरखौ बे समाव बिथांमोना सावनाय जाबाय आरो सावबाय थारैनो बेयो जोंनि थाखाय बे सिमेन्ट बिएफ दुलाराय बाथौ गौथुमा बर'नि थाखाय मोनसे गोग्गाथाव हाबाफारि दिनैनि दिनाव बे हाबाफारिखौ मावफुंदों थारैनो बर'नि जोंनि हारिमु गोदोनिफ्राय बेबायदिनो जोङो बर'आ बेबायदि बायदि हाबाफारिजों जोङो संसार जाबोदोंमोन थारैनो बे समाव बे सिमेन्ट बिएफ दुलाराय बाथौ गौथुमा बेबायदिनो दिनै बे हाबाफारिखौ दिनैबो जोंनि गेजेराव बा जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव दिन्थिफुंबाय थारैनो बेयो जोंनि थाखाय मोनसे बाख्नायथाव आरो गोग्गाथाव जिहेतु दिनै बे बेलागुरखौ सावबाय बिनि सायाव एसे फोरमायनो थाखाय खावलायबाय गिबियाव नोंथां खौरांगिरिफोरनिसिम खुलुमग्रोनाय थाबाय दा जोंहा दिनै जिहेथु दमासि संक्रान्ति दिन दा बेवहाय जोंहा गोदो गोदायनिफ्रायनो बर' समाजा फालिबोबाय थानाय मोनसे बियो नागारहायि जोंनि आसारखान्थि गतिके जोङो बाथौ धोरोमारि हिसाबै दिनै संक्रान्तिनि दिनाव माने बेलागुर खालामनानै मिनि रंजानि गेजेरजों जों बेखौ फालिनाय जायो दा बिनिनो दिनै जोङो बेलागुर खालामनानै बेलागुरखौ सावबाय आरो बे सावनायाव जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे जोंनि जिहेथु रायजो जाबोबाय थानाय समाव जेरै सोरनिबा ग्रह गति बा बिदिनो माबा मोनसे जुदि थायोब्ला बेफोर जाहाथे बे अरजों माने भस्म जालांजोबो सावनानै माने सेवहांगार जाजोबलाङो जाहाथे फैगोन आरो सानफ्राव जाहाथे जोंनि रायजो जानायफ्रा आलो गोजोननि गेजेरजों थाङो बेखौनो जोङो
मिनि रंजानि गेजेरजों बे फोरबोखौ फालिनाय जायो। गोजोननाय थाबाय बे समाव बिथांमोना बे बेलागुरखौ मानो सावनाय जायो आरो जे बर' हारिया बयबो बे बेलागुर सावनाय हाबाफारिखौ लाबोबाय थादों। थारैनो दिनै सिमेन्ट BF दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोना आबुङै फोरमायबाय मानो जोङो बे बेलागुरखौ सावनाय जायो। थारैनो बे समाव जों प्राइम 24 हेडलाइन्सआ सानथामनिफ्राय बे बेलागुर बा मागो फोरबोनि सायाव नोंथांमोननो बेबायदिनो मिथिनो थाखाय भिडिअ लाबोबाय थादोंमोन। दिनै बे समाव जोङो बेलागुर सावनाय जोबथा बेनि गेजेरजों दिनै बेलागुरनि सोमोन्दैबो नों मिथिबाय। थारैनो बे समाव प्राइम 24 हेडलाइन्सनिफ्राय बिदाय लाबाय। गोजोन्थों।